Hello लोगोफोर बरायबाय Bodo Job Info official YouTube channelआव दा फाइनाली DHS नि एग्जामा फैगासिनो दङ बारा गोबाव गैथारला दा बेखायनो नोंथांमोना रेडि जादो आरो एग्जामा लोगोफोर अफलाइन जागोन OMR सिटआव नेगेटिभ मार्किं गैया दा प्रिभियास क्वेश्चन पेपार लाना फैदों जाय पेपारा सिगाङाव जादोंमोन 2019 आव दा ग्रेड 3 पोस्टआव जेरै फिल्ड वर्काराव दा नोंथांमोना जायफोरा इन्टारेस्टेड मोनो भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम आरो नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेबायदि जबनि नोंथांमोना जेब्लायबो आपडेट मोनो Bodo Job Info YouTube चेनेलाव दा बिदिबा लोगोफोर जों थांनिफ्राय अफिशियेल होम पेजआव तो बेनिफ्राय एडमिट दाबो फैथ'वाखै जेब्ला फैगोन नोंथांमोना आंनि चेनेलाव आपडेट मोनखागोन बेखायनो सम सम भिजिट खालामबाय था आरो नोंथांमोना कानेक्टेड थाबाय थाबानो जाबाय जाहाथे थाब थाब आपडेटखौ मोननो हायो दा जेब्ला एडमिट फैगोन अब्ला बेयाव नोंथांमोना लिंक मोनगोन दायो लेटेस्टआव जेबो गैथ'वा आरो नोंथांमोना जायफ्रा आईडी गोमाबाय स नोंथांमोना रिकभारि खालामनो हायो टेनसन लानांगौ गैया नोंथांमोना प्रिभियास भिडिअ नायबानो जाबाय लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव थांनानै चेक खालाम जाहाथे नोंथांमोना आईडी गोमादोंबा नायनो हायो दा बिदिबा फै जों नायनोसै PDF फाइलखौ जिकेखौ जे जोंहा बेसेबां फैदोंमोन थांनाय बारावहाय थ नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ होगासिनो दङ दाय लोगोफोर बेनो जाबाय 2019 आव जादोंमोन दा बे पोस्टआ जादोंमोन ग्रेड 3 पोस्टआव फिल्ड वर्कार एन्ड सशेल वर्काराव जादोंमोन आरो दा फार्स्ट क्वेश्चनाव दङ लोगोफोर दा आरियान्स केम टु इन्डिया फ्रम थ बेबादि सोङो आरो स बे फैखादोंमोन रियेल बियो फार्स्ट क्वेश्चनाव दङमोन ग्रेड 3 पोस्टआव दा नोंथांमोना जेब्ला आनजाद होगोन अब्ला जिकेखौ बांसिन नाय आरो बे जिके नायोबा इन्डियान जिके आसाम जिके नायनाया साबसिन जायो बेखायनो नोंथांमोना सिगांनि हिस्टरिखौबो नायनांगोन दा बेनि राइट एन्सारा जागोन लोगोफोर थ बेनि राइट एन्सारा बी नाम्बार सेन्ट्रेल एसियानिफ्राय फैदोंमोन आरियानफोरा इन्डियायाव अके स नोंथांमोना जेब्ला बेबादि अपसन मोनो अब्ला सेन्ट्रेल एसिया होबानो जाबाय स दानिया जों थांसै नेक्स्ट कुइसनाव थ दानिया जोंहा फैबाय नाम्बार 2 आव दा गौतम बुद्ध वाज बर्न एट थ नोंथांमोना बेबादि मोनदों गौतम बुद्ध वाज बर्न एट थ राइट एन्सारा जागोन बिदि ABCD दङ थ बिनि राइट एन्सारा डिया जागोन लुम्बिनी पार्कआव थ बेबायदि सोङो गौतम बुद्ध वाज बर्न एट लुम्बिनी पार्कआव आरो हादरखौ सोङोब्ला बे जागोन नेपालाव स नेपालाव जोनोम जादोंमोन लोगोफोर थ नोंथांमोना नेपालाव होनांगोन जुदि हादरखौ सोङोबा नाथाय बबेयाव जादोंमोन होनोब्ला डाइरेक्ट अपसन मोनोबा नोंथांमोना D नाम्बारखौ होबानो जाबाय नाम्बार 3 Who was the founder of slave dynasty okay so बेयाव सोंलायबाय इन्डियान जिके थ नोंथांमोना नायबानो जाबाय आरो बेनि राइट एन्सारा जागोन नाम्बार बी आव ओके स नोंथांमोना नाम्बार बी खौ होबानो जाबाय आइ बागखौहाय ABCD थायो मोनब्रै थायो अपसना दा बेनि गेजेराव मोनसे कारेक्ट एन्सार दङ नाम्बार 4 Who was the first Mughal emperor in India थ बेनि राइट एन्सारखौ नागिरदो थ नोंथांमोना ABCD मोनदों बेनि राइट एन्सारा डी बाबर थ बिथाङानोमोन थ नोंथांमोना होबानो जाबाय राइट एन्सारखौहाय मोनोब्ला अपसनावहाय बाबरखौ होना हो अब्लानो कारेक्ट जागोन थ बेनिफ्राय नेगेटिभ मार्किं थाया नाम्बार 5 The most important question Who was the first president of Indian National Congress बे जाबाय इन्डियान पलिटिनिफ्राय फैनाय थ बेखायनो नोंथांमोना जिके नायोबा इन्डियान पलिटिनि जिके नाय आरो बिनि राइट एन्सारा जागोन नाम्बार सी ओके WC बेनार्जीआ जागोन WC बेनार्जी थ बेनि राइट एन्सारा नाम्बार सी जागोन थ नोंथांमोना कनफ्यूज जानाङा महात्मा गान्धी दङ जवाहरलाल नेहरू दङ थ बेनिफ्राय बिनि राइट एन्सारा सी जागोन WC बेनार्जीआ बिनि थ नोंथांमोना प्रेसिडेन्ट मोनदों फार्स्ट प्रेसिडेन्ट अफ इन्डियान नेशनल कंग्रेस INC होनना बुङोबा नाम्बार 6 आव दङ लोगोफोर व्हाट इज द हटेस्ट प्लेनेट इन आवर सोलार सिस्टेम थ नोंथांमोना साइन्सनिखौबो नाय लोगोसे जिअग्राफि नायबानो जाबाय दा बेनि राइट एन्सारा नाम्बार बी जागोन भेनास थ नोंथांमोना बेखौ होबानो जाबाय अपसनाव जेब्ला मोनगोन थ नोंथांमोना भेनासखौ हो नाम्बार 7 Which is the second longest river in the world दाखालि जोंहा फार्स्टखौ सोंदोंमोन दा सेकेन्ड सोंलायबाय ग्रेड 3 आव दाखालि ग्रेड 4 आवहाय जोंहा फार्स्टखौ सोंदोंमोन ग्रेड 4 आव फार्स्ट सोंनाय लोगो लोगो बेनि राइट एन्सारा नील दैमामोन थ बिनिफ्राय दानिया जोंहा नाम्बार बी आव दङ थ नाम्बार बी आव बेनि राइट एन्सारा जागोन एमाजन थ नोंथांमोना एमाजनखौ होबानो जाबाय सेकेन्ड लंगेस्ट रिभार इन द वर्ल्ड होनोब्ला एमाजना जायो ओमफ्राय फार्स्टखौ होनोबा नीला जायो ओके स नोंथांमोना बेखौ गोसोआव लाबानो जाबाय थ बेबायदि माखासे कनफ्यूज खालामो थ नोंथांमोना फार्स्ट एन्ड सेकेन्डखौ गोसोआव ला थ दानिया जोंहा नाम्बार 8 कुइसन थांसै दा नाम्बार 8 आव सोंदों लोगोफोर व्हिच अफ दि फलोइंग इज द डीपेस्ट लेक इन द वर्ल्ड थ बेनि राइट एन्सारा जागोन ABCD दङ नोंथांमोना नुनो मोनदों बेनि राइट एन्सारा नाम्बार बी बाइकल ओके थ बाइकल थ नोंथांमोना बेनि राइट एन्सारखौ होबानो जाबाय नाम्बार बी देन नाम्बार 9 आव थांसै व्हाट इज द केपिटेल अफ केनाडा थ बेनि केनाडानि केपिटेला मा होनो राजधानिया बेनि राइट एन्सारा दङ नाम्बार ए आव दङ अटवा ABCD थायो अपसना थ नोंथांमोना राइट एन्सारखौ ए खौ होबानो जाबाय देन लास्ट कुइसन What is the currency of Bangladesh थ बांलादेशनि कारेन्सिया मा होनो स नोंथांमोनाथ' मिथिखागोन दा बेनि राइट एन्सारखौ नोंथांमोना होनांगोन नाम्बार ए टाका थ बिथांमोना टाका होनो देन लास्ट कुइसननि एन्सारखौ नोंथांमोना हरदो इन्डियाननि कारेन्सिखौ नोंथांमोना एन्सारखौ हरदो लास्टआव
तो जायफोरा नोंथांमोना जब नागिरबाय थायो स' नोंथांमोना भिजिट खालामनो हागोन बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव जेब्लायबो साख्रिनि आपडेट मोननो आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना लानो हागोन आरो लोगोसे मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय आरो माब्रै मोनदों नोंथांमोना भिडिअ नायनानै थ' कमेन्टआव हरबानो जाबाय दा ग्रेड 3 पस्टआव नोंथांमोना जेब्ला आनजाद होगोन अब्ला नोंथांमोना OMR सिटआव एग्जाम होनांगोन आरो बे एग्जामाव नेगेटिभ मार्किं थाया नाथाय नोंथांमोना बल पेन इउज खालामनांगोन बेनो जाबाय ब्लेक आरो बेलेग कालार बेयाव इउज खालामनो होआखै अनलि ब्लेक होदों बेनिफ्राय टाइमा 1.5 घन्टाल' जागोन लोगोफोर 100 कुइसन थागोन मोनसे नाम्बाराव कारेक्ट जायोबा 1 नाम्बार मोनगोन आरो नेगेटिभ मार्किं गैया गिनांगौ गैया कुइसना लोगोफोर मोनब्रै बाहागोनि फैयो स' नोंथांमोना बेयाव मोनब्रै बाहागोनि मोनगोन ABCD मोनब्रै सेट मोनगोन जेराव GK इंलिश थागोन बेनिफ्राय साइन्स थायो साइन्सनिबो फैयो बेनिफ्राय मेथ्स थागोन बेनिफ्राय GK रिजनिं थ' बेफोरबायदि फिसा फिसा फैयो थ' नोंथांमोना नेक्स्टआव फुल भिडिअ लानाय फैबावगोन जाहाथे नोंथांमोना गासिबो डिटेल्सखौ मोननो हायो दा बे GKखौ नायनानै नोंथांमोना नट्स खालामना लाग्रोदो बेनिफ्राय फैबाय थानाय समाव नोंथांमोना गासिबो GKखौ फारि फारि मोनलांबाय थागोन बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव